उदांस्रि नांगौ। होयो दा बे समाव जोंनि संसितनावनो मोनसे मेथाइ दाननि दङ, बेखौनो आङो खननो गोसो जाबाय। दान होनिजों दान होनिजों इसोरनो दे गोसो खुसियै, फोरबुआ जोंनो होनायखाय। दान होनिजों इसोरनो दे गोसो खुसियै, फोरबुआ जोंनो होनायखाय। दान होनिजों पाप जागोन लोगो बिदि खालामब्ला, इसोरा जोंनो होबाय, इसोरनो जों होफिनाबोला। पाप जागोन लोगो बिदि खालामब्ला, इसोरा जोंनो होबाय, इसोरनो जों होफिनाबोला। हाजो हाला बिफां लाइफां बुहुमखौबो बिनो सोरजिदों, हा हु दैमा दैसा गासैखौबो बिनो सोरजिदों। दान होनिजों इसोरनो दे गोसो खुसियै, फोरबुआ जोंनो होनायखाय। दान होनिजों दाजाबाय जों इसोर बायदिनो, गावनि महराव जोंखौ गियान होबाय सुबुं हारिनो। दाजाबाय जों इसोर बायदिनो, गावनि महराव जोंखौ गियान होबाय सुबुं हारिनो। मेन्दाजों बिनि लावखार बिजोंनि गाजालियाव गुमदेनो फोरबु जिसुआ। मेन्दाजों बिनि लावखार बिजोंनि गाजालियाव गुमदेनो फोरबु जिसुआ। दान होनिजों इसोरनो दे गोसो खुसियै, फोरबुआ जोंनो होनायखाय। अनबाय अनबाय जोंखौ अनबाय, नांगौ मानियावनो गासिबो होबाय। अनबाय अनबाय जोंखौ अनबाय, नांगौ मानि जोंनो गासैबो होबाय। दान होनिजों इसोरनो दे गोसो खुसियै, फोरबुआ जोंनो होनायखाय। दान होनिजों।